हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि टपिकआ जाबाय माने आंनि फुल एड्रेसखौ साफा सानै आगैमोनहा फुल एड्रेस लाबो होननानै बुंगासिनो दं बेनिखायनो दिनैहाय आं बे ब्लग्सनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों आरोखि आंनि फार्स्ट माने आंनि जोनोम गामिया सिगाङावहाय निउ आमगुरियावसोमोन ओमफ्राय पिअ हलथुगाव ओमफ्राय डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिएस क'क्राझार ओमफ्राय पिन 783370 बेयावहाय माने आङो थायोमोन ओमफ्राय दा आङो बेलेग जायगायाव थाफैबाय आरो 3 बोसोर जाबाय आं थाफैनाया 3 बोसोर माने 4 बोसोराव हाबगासिनो दं आरोखि ना बेयो जाबाय दा बेयावहाय गामि जाथारबाय आरो आंनि दा पारमानेन्ट गामि जासिगोन आरो बियो माने बेयो जाबाय 1 नं गोजोनपुरि पिअ कारिगाव ओमफ्राय पिएस कारिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन 783370 बेयावहाय दा आङो थायो आरोखि ना 1 नं गोजोनपुरियावहाय ओमफ्राय बियो नेशनेल रडनि ओमफ्राय 1.5 किल'मिटारसो जागोन आरो जों थाग्राया ओमफ्राय जोंना बाहाय बिराद नेटनि प्रब्लेम जायो ओमफ्राय आं भिडिअ बायदिसिना आपल'ड खालामनोबा कारिगाव थांनानैसो आङो माबानो गोनां जायो आरोखि भिडिअखौ आपल'ड खालामनो गोनां जायो ओमफ्राय दिनै नोंथांमोननो आङो सासे आदाजोंबो लोगो हमनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनहा आंजों लोगोसे ब्लगखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बिथाङा सोरमोन ओमफ्राय बिथाङा जाबाय माने सासे नेशनेल प्लेयारमोन आरोखि नेशनेल चेम्पियन ओमफ्राय दा बिथाङा दिनै जोंनि प्रेक्टिस खालामनायखौ नायनो फैदों ओमफ्राय गावबो प्रेक्टिस खालामफिनसिगोन आरो बिथाङाहाय ओमफ्राय दा नोंसोरो मिथिखागौ जानांगौ खनसाय बरगयारि होनो ओमफ्राय सिगाङावहाय माने बिथाङाबो बहुद माने गुबुनफोरजों अनसायजाग्रासोमोन ओमफ्राय नाथाय दा माने गाव न'खराव गैयिनि थाखायनो बियो दा हाजिरा मुजिरा मावनानै सोलिनानै दं आरोखि जेबो साख्रि मावनाय जायाखै बिदिनो ओमफ्राय अट' गारि सालायनानैहाय माबा मावनानै जायो आरो ओमफ्राय दा बिहा बाजैबो लाबाय ओमफ्राय गथ' सासे दं आरोखि दा फेमिलि दं नालाय ओमफ्राय खामानिखौथ' मावा नङा मोनसे नङा मोनसेथ' मावनानै जाखानांगोन ओमफ्राय थेवबो दा बियो गावनि फेमिलिखौ दोननानैबाबो बियो माने दसे प्रेक्टिस खालामफैसिगोन आरोखि जोंजोंनो लोगोसे प्रेक्टिस खालामसिगोन थ' नोंथांमोनहा आंनि ब्लगनि गेजेरजों नुबाय थानो हासिगोन आदानि प्रेक्टिस खालामनायखौ ओमफ्राय बिथांखौ सिनायै रावबो गैया माने बिथांखौ बयबो सिनायोमोन गोदो इउनिट फोरनिफ्रायबो बा जोंनि आसाम स्टेट बा ओमफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्रायबो बिथांखौ बरायलायनाय जादोंमोन ओमफ्राय दासो जोंनि मानसिफ्रा माने बिथांखौ सिनायै बायदि जानानै दं आरोखि थ' नोंथांमोनखौ आङो आदाजों लोगो हमहोगोन माने देखायनो नाजागोन आङो थ' लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि ब्लग्सखौ आदा खनसाया फैदों आरो जोंनि प्रेक्टिस सेन्टारावहाय दिनै ओमफ्राय गावबो प्रेक्टिस खालामनो नागिरदों नालाय ओमफ्राय माने गेलेफिननो बिराद गोसो आदा खनसायाबो ओमफ्राय माने दा फेमिलि दं नालाय नैबे बाजै ओमफ्राय बे आनि आदै नानि ना हलाय हाय होनलाय देलाय एखे हाय होनदो दे हाय होनहरदो हाय होनदो दे लाजियो नोगोरनो नानिया नायलाय लाजिबाय नोगोरनो ओमफ्राय माने आदा खनसेयाबो प्रेक्टिस खालामनो गोसोथार आरो ओमफ्राय दा जोंनाव बाथ्रेसखौ नायनो फैदों दा बाथ्रेसआ जोंनाथ' एथ'बां मानि मेरलाबो गैया ओमफ्राय दा नायनोसै आरो मा खालामनाय जायो जों मेनेज खालामनो हागोन ना हाया ओमफ्राय मा होनोमोनलाय प्रेक्टिस खालामफिनसिगोन माबा नै आंनि हासबेन्डखौ मानसिफ्रा सोरबा बुंबाय थायो आंनि हासबेन्डखौ देखाया होननानै बेलाय माथो बोरायथारबाय ओंखायनो लाजियो जाहैदों आंनि हासबेन्डआहाय लाजियो जाहैदों बिराद लाजियो मानसिया थाखोमाथारबाय नै खारलांखाथारबाय ओमफ्राय बेनोसै आरोना ओमफ्राय थ' नायनोसै ओमफ्राय मालानिफ्राय खालामनो आदा खनसाय प्रेक्टिसखौ खालामथारसिगोन ना एबारथ' माला सफैगोन बायदि माबा माने माखासे बुस्थुफोरा गैजोबा नालाय आदा खनसायनाव ओमफ्राय दा बे अदालगुरिनिफ्राय बिहरदों आरोखि दा अदालगुरिनिफ्राय माला सफैगोन बेखौ बुंनो हाया जाहैबाय आरो आदा खनसाया ओमफ्राय नायनोसै आरोखि जों मालानिफ्राय जों एबार जमा बिराद मोजाङै प्रेक्टिस खालामसिगोन एबार
ओमफ्राय जों दा प्रेक्टिस खालामनोथ' रेडि जादों खिन्थु जोंहा मोनसे प्रब्लेमलाय आरोखि ना प्रब्लेमानो प्रब्लेम जोंना नोंथांमोनाथ' गाव गावनि प्रब्लेमखौ शेयार खालामो बेबायदि साननो हागौ आरोखि ना खिन्थु जोंनि आर्सारियाव माने बिराद बेले बेजे जानानै दङ सिगाङावहाय जोङो गेलेनो थाङोबा 50 थाखा फैसाजोंनो जोङो बेंगलर बायदियाव थांनानै फैनो हायोमोन खिन्थु दा 1000 थाखा फैसा लानानै गुवाहाटीसिम थांबाबो जोङो माने थांनो हाया बेबायदि जाबाय गारि भाराबाबो जों गावबा गाव होनानै थांनो गोनां जायो ओमफ्राय आरो बेनसेयाव हजोंहायबो जोङो जइन्ट फिस होनो गोनां जायो दा बेफोरबायदि जागासिनो दं आरो दा ओमफ्राय गथ'फोर नेसनेलाव थांनो गोनांबाबो गाव गावबाव फैसा गारनानै थांनो गोनां जायो थ' नेसनेलाव थांनो थाखाय जोंनो खमैबाबो 10,000 15,000 फैसा नांगौ जायो होमबा 10,000 15,000खौ जों माबोरै मोनगोन ओमफ्राय माबोरै बिदिबा जोङो पार्टिसिपेट खालामनो हागोन दे दा ओमफ्राय जोंहा जों नाजाबाबो माने जोङो आरो नाजानो हायै बायदि जागोनलाय आरोखि बिदियावनो मानो होनबा दा जोंना आरोबाव सासे गथ' दाख्लैहाय डिस्ट्रिक्टआव जाय मानसियाहाय स्टेटआवहाय ब्रन्ज मेडेल मोनबोदों बियो नेसनेलनि थाखाय सेलेक्ट जानानै दङ बिराद खुसिनि खोथा खिन्थु बे खुसियाव माने दुखुबो जानो गोनां जानानै फैदों मानो होनबा गावबा गावसो गारनानै थांनांगौ होननानै बुंदों दा जों सिगाङावहाय गावबा गाव गारनानै खेबसेबो थांफेरनाङाखैमोन ओमफ्राय डिस्ट्रिक्ट गेमबाबो माबा एन्ट्रि फिस लायो 200 दाख्लै खेबसेयाव 200 लादों ना दाख्लै डिस्ट्रिक्टआव 200 लादों नामा ना नोंसोर औ 100 थाखा लादों सेलेक्सनसो नामा दाख्लै ना ओमफ्राय गेमाव इन्टार डिस्ट्रिक्टआवबो लादोंना डिस्ट्रिक्ट गेमावबो लादों ओमफ्राय नै दाख्लैहाय सेलेक्सन हैनायावबो एन्ट्रि फिस 100 लादों जाहैदों होमबा माने गासिबो दा फैसा नङाबानो जों गेमखौ गेलेनो हाला ओमफ्राय सोर माहाजोननि फिसाया गेमखौ गेलेयो लोगोफोर रावबोथ' माहाजोननि फिसाफ्रा गेमखौ गेलेयाना ओमफ्राय सोरबा कमेन्टआव बुंहरो हायोबा हायो गेले हायाबा हाया दा गेले बे बिराद गोरोन्थि आरोखि आं बिराद दुखु मोनदों जेनेबा हायोबा हायो गेले हायाबा हाया दा गेले बिदि नङा रावबो माहाजोन गोनां गिदिरनि फिसाफ्रा गेलेया जों गैयै गरिबफ्रासो गेलेयो ओमफ्राय जौगानायाबो गैयै गरिबफ्रासो जौगाखायो आरोखि थ' नोंथांमोनहा सापर्टसो होनांगौ ओमफ्राय सापर्ट होनायनि बदलै नोंथांमोनहा बिदि उल्थासो कमेन्ट हरो आरोखि ना बिराद दुखुनांथाव जोंनि बर' मानसिफ्रानो बिराद बुजिनो रोङै दङ सोरबा ओमफ्राय दा नै जोंहा गथ'आ सेलेक्सन मोननानै दङ दा माबोरै थांगोन दा मा जागोन बेखौ जेबो बुंनो हाला सेलेक्सनखौथ' मोनबाय बिराद खुसिनि खोथा नेसनेलाव सेलेक्सन मोननांगौआबो गोरलै नङा लोगोफोर अल स्टेटनिफ्राय माने 7 बासिनानै लाङो होमबा माने गोरलै नङा आरोखि थ' नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माने जोंथ' बेबायदि सिगाङावहाय गावनि फैसाजों थांनांगौ जायाखैमोन आरो जोङो खम सम फैसा गैयाबाबो जों गेलेना फैनो हादोंमोन आरो खिन्थु दानि जुगाव बेबायदि गैला आरोखि ना फैसा गैयाबानो जेबो खामानि जाला बेफोरबायदि जाबाय आरोखि गैया मोसौआ बाहाय दोनबाय थानाय मोसौआ आसरित दसेल' जाथारदों नङालै बेयाव दंखायो सोरबा बारि सिङाव खानाय नङामोन होनबाय नैबावसो जागासिनो दंमोन मोसौ दसेयावनो आसरितसो आंसो हगारनो थिनदोंमोन दासो गनानै फैदों होनगोन सोर मा होनो खुदै गलायलायथारबाय आइदिनिया ना बाबा न मबाइला न फै ए बानाया
ओरैहाय गावनो आन्था दङदां आदा खनसाय टारगेटआ मोनथिया माबा नोंसोर गावगासिनो दं आं फैयाखैनो नायफैयाखै दाबो गावनो आन्था दङदांथ' आंनि खोथायाव जोंनासो गैथारबावला आरो गंसेल' नुदों आङो खादायाव थ' लोगोफोर आङो बारा गोबाव बुंनो सानाखै बारा गोबाव ब्लग्स लानो सानाखै दिनैनि दिनाव ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानो हागौ आदा खनसाया सोरमोन ओमफ्राय आं नोंसोरनो सिगाङावहाय खोन्थाबोखाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय बाय बाय थेंक इउ